खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। बाक्सा जिल्ला एबसुनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय आरो बिबान गथायनाय हाबाफारि। बरबरियाव बाक्सा जिल्ला एबसुनि 2025-26 इं मायथाइनि थाखाय गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ एबसुनि संबिजिर बायदियै समायखिरा लानाय आरो बिबान गथायनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव 2025-26 इं मायथाइनि थाखाय नन्देस्वर बर'नो आफादगिरि आरो नितु कुमार ब्रह्मनो गाहाय नेहाथारिनि बिबान होनानै बाक्सा जिल्ला एबसुनि सा 27 गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि आरो मावथिफोरा समायखिरा लायो। बे समायखिरा आरो बिबान गथायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया जर'खा आलासि महरै बाहागो लानानै गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरखौ बोसोरनैनि थाखाय हारिनि सार्थआव खामानि मावनो खावलायो। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो हारिमु नेहाथारि बुद्धिराम बसुमतारि आरो लोगो गेलेमु नेहाथारि मनिराम बरगयारिया आलासि महरै नुजाथिनायजों लोगोसे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि गोदान बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय आरो बिथांमोननो बिबान गथायनाय बेबायदि मोनसे फोरबोमोन। जि फोरबोआव आंबो दिनै बाहागो लानो खाबु मोनदों आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम गिबियावनो साबायखरखौ बावदों। आरो दिनै बे फोरबोनि गेजेरजों गोदान आफादै माने बिबान मोननाय आफादगिरि नन्देस्वर बर' आरो गाहाय नेहाथारि नितु बर' बिथांमोनजों लोगोसे गासै गोदान बिबानगिरि बिथांमोननि जेखिनि मोनसे समायखिरा लानाय बे हाबाफारिया जाफुंलांबाय आरो बिथांमोना गोग्गो माने गोसो लानानै बा गोग्गो देहा लानानै फैबाय थानाय समाव बर' माहारियारि आफाद जे दुलाराय फरायसा आफादनि सानथौ आरो सानस्रि बा जेनाखि खान्थि जेनाखि डिसिप्लिन बेखौ मानिनानै बर' हारिनि रैखाथि थामोन्थाय आरो जौगाथायनि थाखाय गोख्रोङै खामानि मावलांनो हागोन आङो बेखौ मिजिंथिदों। आरो दुलाराय फरायसा आफादा दिनै बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जे सिमां होलांनाय बे हाबाफारिफोरखौ दिनै रनसायनानै दिनै खामानि मावबाय थादों। बे खामानिफोरखौ बिथांमोना मोजाङै केरि खालामनो हागोन, मोजाङै मावफुंनो हागोन आंहा जथेस्थ' बिसास दङ। मानो होनबा जायफोर दिनै आफादगिरि बा लोगो आफादगिरि बा जायफोर गाहाय नेहाथारि लोगो गाहाय नेहाथारि बा गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोना फ्राय माने राफोद आरो एक्सपिरियेन्स आरो ट्रेन जोंनि एबसुनि बिबानगिरि बिथांमोननि गेजेरजों बाक्सा जिल्लानि सिङाव दुलाराय फरायसा आफादनि जिखिनि मावनो लानाय मिशन भिजननि जिखिनि एक्टिभिटि बा एक्सन प्लान बेखौ जोङो जथेस्थ' मोजाङै केरि खालामनो हागोन आंहा जथेस्थ' मोनसे फोथायनाय दङ। आरो बेजोंनो लोगोसे बाक्सा जिल्लानि सिङाव जिखिनि माने सोलिबाय थानाय जे जोंनि एन्टि ससियेल एक्टिभिटिया जोंनि फिउचार माने जे जोंनि माने सम्पद जेनाखि जोंनि लाइमोनफोर बिथांमोननि फरायनाय बा जिबन बा देहा जे नस्थ' खालामबाय थादों बेफोरखौबो माने गैया खालामनाय बा बे थासारिनिफ्राय समाजखौ बा जोंनि लाइमोनफोरखौ माने रैखा खालामनाय बे बिथिङैबो बिथांमोना गोख्रोङै खामानि मावनो हागोन आंहा बेखौ मोनसे मिजिं दङ। आरो गुबुन जे जोंनि माहारियारि आफादफोर बिथांमोनजों खाथियाव थाफानानै बा बिथांमोनखौ लोगोआव लाफानानै जे जोंनि आथिखालनि बाक्सा जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि एबसुआ फैबाय थानाय समाव जोंनि हारिखौ हारि हिसाबै गायसननांगौनि थाखाय जिखिनि मावनो लानाय खामानिफोर बेखौ कनफिडेन्टलि बिथांमोना केरि खालामनो हागोन आंहा बेबायदि मोनसे बिसास दङ। आरो बिथांमोना गोख्रोङै खामानि मावलांनो हाथों बिनि थाखाय इसोरा बिथांमोननो आरो जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननो बोर सारस्रिथों आं बिथांमोननि खाथियाव आं आर'ज गाबबाय। गोजोन्थों।